ओइ ग्रां बे आं दुग्रायाव सलायजों सिगारेटजों लाना फैलाय थां थां सुनैजों सिनिजों होनदों नामा माहाजोन बाबु थोद मा जानला मोनलाब्रा बे सलायजों सिगारेटजों उखुंग्राया थां ए बे उखुन्दै गग्राया मा जाबावगोनब्रा बेजोंलाय बे उखुन्दै गग्रा गैया दे सोरजोंनायसो उखुन्दाल' नुदां आं नोंजों एबाराव बर' रायलायला हिन्दीसो रायलायसिगोन आं हिन्दी हिन्दी औ नोंबो रोंनायनि मिथिबाय हिन्दी औ आफा आं दिनै मोसानाय खन्नायाव बाहागो लानो नागिरदों दा मोनाबोनो हागौ आङो दा मोनाबोयोबा आदा अनजालुजों साइकेलजों फैफासै आं बे बिसमुरिनि बिदा फंबाय सानै बिमा बिफा गैजायै हा हु गैजायै मावरिया गथ'जोंनो फैफासै नोङो औ आफा मालायनि दंना गैयैखौ मानो बिब्दि बुङो सिबायफ्रा बिसिबां अनलायनानै जायो नै नानिया होमबा अनजालुखौ 143 जाखोमायो आरो गोसोजों गोसो ओइ ग्रा नोंखौ दानो सोबागोन आंनि फिसाजो नायल' जाल' सासेल'खौ बेजों दा जराय नोंखौ दानो अन्थाइजों खुइगोन आङो बे न'खराव कलेजाव थांनो ओंखारबाथाय सानफ्रामबो दावराव नोंमारगौसो बिमा थाथों बिफा थैथों होननाया गाज्रि दा मोनसोलै माहाजोन बाबु नोंखौ दानो अन्थाइजों खुइनां बुंबाबो नालाय माहाजोन बाबु अन्थाइखौ गारदोब्रा थुलाजोंसो खुबैनांगौलै बिदि जम बुस्थुजों खेला खालामनाङा ओइ लोगोफोर बे गेन्द्रा माहाजोननि फिसाजो अनजालिखौ आंनो रायथिना होदोब्रा र' सिन्था खालाम आं माबा मोनसे खालामनो हागोन ना खालामथारनांगोनलै बन्धु जागोनलै आं दं साला मालाय गोसथोनायखौसो ओइ मा सानाबाय थाखो नोंलाय है जेबो सानाखै सिन्था दा खालाम आं खालामना होगोन खालामारगोनथ' औ माथो सम सम अनजालुजोंसो कलेजाव साइकेल गाखोलांनाय नुयोब्रा आंलाय थांबा मालाय मा जानो बे गलामनि फिसालाया मोनो आं थासान्दियाव गोदो उन्दैनिफ्रायनो जों सानैखौ जरायखायोमोन बयबो होनबाथ' मोजां अनजालिमोननि दाहोना एग्रांनो लोगो हमनानै नोंनि मबाइल नाम्बारखौ हरफासां हरमारगोन हरगोनब्रा औ बेनो साबसिन जागोन औ नै अनजालिया कलेजाव फैबायबोथ' हाब नोंमारगौथ' वाय अनजालि दिनैलाय मानो एसेबां गोजान थाबायबोखो गारिखौ नेबाव मोनासै बेखायनो दिनै थाबायबोबाय दे मोजां दे अनजालि आसोलफोर कलेजाव थाङा नामा दिनै जोंनि थांनाय थाङैखौ नोंनोलाय मानो नांगौ जोंनि कलेजा जुदा नोंनि कलेजा जुदा जोंनि थांनाय थाङैखौ नोंहा सोंनो मा दरखार है नोंसोरजों मोजांखौ रायलायजायालै आदा अनजालु आंखौबो लांफा ए फैदो नुबाय दा आदा बिसोरखौ थेवब्लाबो सानसे जाखागोन आंनि बे अनजालिया ओइ माहाजोन बाबु दंना गैया जाखोब्रा दंना गैयाब्रा न'आवलाय माथो डाक्टार बाबुसोलाय फै ओइ ग्रां खुरसे लेखायाव फै जिराय फै आलासिया बुनिया बुन्दिया लाबोदोंगोनलै ओंखायनो बुनिया बुन्दिया जानो थुरसि बिहरदोंदां र' लां नै माहाजोन बाबु थुरसिया गंनैया थोआ होमबा थुरसि नङा होनदों खुरसि हिन्दीनि सियारखौ खुरसि होनो खुरसि बेखौसो बुंनाङो बेखौ लाना फै सिरायलाय थां हनै माबार माहाजोन बाबु दिनैफ्राय मालुम ल' खुरसि बेखौसो खुरसि होनो आरो दिनैसो मोनथिबाय आं मा जाबावगोन बिजों ओंखाम जालांखादो दे जागोन दे आरो दिनै जेबो खामानि गैखाया फिसाजाबो कलेजनिफ्राय फैनाय सम जाबाय नाथाय बामलुआसो न'आव दंना गैलाथाय एग्रां बाजार में जाओ मिर्ची लेके आओ जल्दी जाओ नानिया फैबाय औ आदै आदै डाक्टार फैदों थाथ'र' आं ड्रेस सोलायग्रोनि दे
माहाजोन बाबुआ आलासि फैनायखाय फख्रियाव ना बोनो नागिरदोंदां ओंखायनो हाथायाव बोरसि लायनो थिनहरदों बियो गिदिर गिदिर हमनांगौ दिनै र' लायनां नै आदै आफा साया लोंदो दे नै आइ कलेजाव नोंनि लोगोफोरनो मबाइलखौ बांद्राय होलाबायनो नाङा आजिखालि मेल्ला पासवार्डफोरखौ खावनानै गाव गावनि मबाइलाव नों मा गेलेदों मा खालामदों बेखौ भाइरेल खालामग्रा ओंखारदोंनो आइ आं रावनोबो दाङाखै आफा आंनि लोगोआनो बिब्दि खालामजादों नै माहाजोन बाबु नों बिहरनायखौ लाबोबाय आं नै हैद बुरबक आं नोंखौ बोरसि लाबोनो थिनाखै बोरसि बाजाराव बानलुसो लाबोनो थिनदों आं नोंखौ बानलुखौ हिन्दीयाव मिर्ची बुङो मिर्ची ये मालूम हाय मालूम माहाजोन बाबु दाउखौ सेरदों बानलुखौ मिर्चिसो होनो आरोखि मोननै बुजिबाय दिनै हिन्दीनि रावखौ सिहारखौ फुरसि बेखौनो थुरसिसो हैदों आरो दा बानलु बिहरनायाव बोरसिसो होफैलायबाय हेल' आमाय नों फैनो होननायाव फैबाय जोंनाव सिम लाबोखाबाय लाबोखाबाय बिसमुरि मोनबाय बिसमुरि मोनबाय दे जों बाबुजानजों बायसिना रायलायनानै नेगासिनो दे थांगौ दे फैबायनो बाबु नोमाया ए होमबालाय फैबाय आमाया औ फैबाय सफैबायनो बाबु जोंनाथ' न' बांबो गैया जों उन्दैयावनो आइ आफाबो थैलांबाय दा जोंखौ बे गामिनि गेन्द्रा माहाजोना बिराद बखियो आरो नों बे गेन्द्रा माहाजोननि फिसाजोखौ साइकेलजों दालांफाखा मिन्थिबाय जाखौ मा बुङो मिथिबाय आंनो मेरला खिथाग्रा दं हा गैया हु गैया सानैबो मावरिया दा बादियाव थाखा फैसा बिबा हरना लाब गैया माइरं दैरं बिबा हरना लाब गैया मानो होनोबा हरबा हरनानै खुनु हरफिननो हाखाया होननानै बिसिबां लोंनाय जानायाव मालायनि हाबा हुखा बखियो बेखौ थाल दं नोङो ओंखायनो दिनैनिफ्राय बेखौ दालांफाखासै सोर मा होनो होनदोंलै जायखिया आं दाख्लै गाव थांफानो होननायखाय लांफानाय जादों आदा दाबो खननैसोल' लांफाखादों आं गावसोरबो जोंनि न'खरखौ सानसे आथिं हमनांखागोन फैबायल' था दे एबार बिदि दालांफासै आं दा टेट फरिखा होदोंमोन पास जायोना मायोथाय पास जाबायबायोथ' बिराद मोजां जागौमोन आं पास जाबायबायोबा नों न'खर बेंनो थानांगोन आरो आमायाबो जोंहाबो गैला आनैबो गैखाला नालाय जोंनावनो थाजागौमोन आरोखि इसोरा मा खालामो आमाया फैबाय हनै फैदो फैदो आमाय फै ओइ सफैबायलै बानायजों सफैबाय ए दे ओइ बिसमुरियाव एसे होनायावनो लेट जाबायलै अहाय लोंबोलायखो ओइ बिसमुरि बाजारनि ओरै सानजाथिं दखान फिसा दंमोन बेयाव हाबबोदोंमोन लां दलाफारा होनो ना मा होनो ए बे बाजै खाजोनानि नंगौ खोमा जिराय आमाय जिराय दे जिरायनोसै आं बाबु जोंहा खामलायाव जिरायनोसै मोजां ना मोजांलै आमाय ओंखायनो नोंखौ फन हरनानै माबा लेंहरबाय थानो जादों नालाय रावबोथ' गैला नै न' बां माबानोबो आच्छा आं टेट फरिखा होदोंमोनलै दिनै रिजाल्ट मोननाय खोनादोंमोन मा रोखोम जाखो गाज्रि जाखो ना मोजां जाखो मोजां जाबाय बेबाथ' खाफालथारमोनलै ना आमाय ना बाबु ओं दे बानायसो नों साख्रि मोनोबाथ' बिराद मोजां जागोनलै आयै आं नोंसोरखौ नुयोब्ला बे न'खरखौ नुफैफिनोब्ला आब' आरो गुमैखौ मोथो गोसोखांनानै जि गाबनोसो ओंखारो आङो आयै आंनि आब' आंनि गुमै आयै जाबाय जालांबाय आमाय बेफोरखौ रायखांबाय थानो नांला माब्लाबा इसोरा जोंनि न'खरखौबो सानसे नायसनगोन नै आदा नोंनि लाइजाम फैदों थांसै औ नै आमाय बाबु बिबा मानि लाइजामथाय हा मानि लाइजाम बेलाय जानो मानि लाइजामथाय नायदो आदा साख्रिनि लाइजाम फैयाखैथ' आं टेट फरिखायाव पास जाबाय अदालगुरि हाइ स्कुलाव जइन जानो लेंहरबाय आंखौ बेथ' जोबोद मोजां खबर मोजां खबरलै मोसानांगौ बेथ' बिराद मोजां खबरलै बानायसो बिराद मोजां खबरथ' बियो नंगौना आमायसो हाब आं दिनै बिराद खुसि बानायसो बिराद खुसि आङो मोसानांगौ रंजानांगौ बिदियाव बानायसो रंजा बानायसोमोन रंजा गोजोनबाय सोर आफा बोराइ बाथौ नोंनि अननायावनो आंनि साख्रिया जाफुंबाय रोजा रोजा साबायखर थाबाय आफा
बहा थांनो नागिरदों आदै ए हनै मालाय अनजालुहा हिनजाव लाबायनो बिदा साख्रिनिफ्राय फैबा बेवहाय फसायनानै लाबायनो बेखौनो माबायदि महरफ्रा नायनां जारौ थाथ' नोंथां औ हाब बानायसो फैनांगौ मा दाबो सफैया जाखो बेलाय जानो आमाय माथो दाबो सफैदियाथाय टाइमाथ' जाबायमोन आंबो बेखौनो फार्स्ट साख्रि मोनजेननायखाय नायनो होननानै फैदोंमोन नंगौ नंनायाबो बेनो फार्स्ट साख्रि मोननाय जाबाय गामियाव हनै सफैबाय बानायसा बानायसो फैद' औ फैद' आमाय खुलुमबाय दे जै जाथों दे आदा जै जाथों बाबु माथो जोंना न'आ हाजोब्बाय आमाय मोजां जादोंथ' लुनाया हाबाय हाब 10 बोसोरजों दिनै सफैनानै गामिखौ बोरैबा सोलायनाय मोनफैजोब्बाय ओमफ्राय रुमा बैथिं उनथिं थानो हाबैदोल' नोङो थाथ' होनबा दे आदै नै माथो हिनजाव गोदान लाबोदों होननाय खोनादां मास्टार बाबुआ बोरो मानसियालाय सोर हिनजाव लाबोदों बा न'आबो माथो गोगोम होबायलै साख्रिजों मालाय बे आदा कालार टिभि लाबोनायखौनो हिनजाव गोदान लाबोदों नङाखै बे अरिजिनेल कालार टिभि ना मानसि टिभि ब्रा माथो लोकफ्रा होनलागासिनो हिनजाव गोदान लाबोदों होननानै बेखौसो नायनो होननानै फैदोंमोन दा आङो बोरो आदा नोंनि हिनजाव गोदाना हा सोर खिन्थिया नोंनोलाय दै थाथ'दोलाय आंहा खामानि दं मोसौ खायसां थांसां नै आइ बेसो दंफैयो नोङो एग्राङा थांबाय मानोथो थांफायासै नोंलाय आइ बा मालाय साख्रि मोननानै न'आनो बिल्डिं जाजोब्बाय जोंहासो गोदो ग्रोम ग्रोमो आंहासो दा प्लास्टिक न' उन्दुनांबाय गोदो गाज्रि बुंनाया फाबसो नांखोना माखोब्रा आंनालाय नंमारगौलै गलामनि फिसाफोरखौ बखिया मारा खस्थ'नि फिसाया गोदै मारथार गोमोदों नङासै माहाजोन बाबु जोंहानि न'खौ नुनानै गोदो खम जोंहानि बानायसोमोनखौ खम गाज्रि रावजों बखिदोंमोन नोङो दिनै नुबाय हा खस्थ'नि फिथाइखौ ओंखायनो बुंदोंलै माहाजोन बाबु खस्थ'नि फिथाइया गोदै होननानै मालायखौ बखिलाबायना ओंखायनो हा दालाय बावलाय माथो खालामबावनो नोंलाय नों बायदिया बाव थानो समायला ओंखारलां गोदो जोंहाखौ गोरिबसो बाव बखिबाय दाना माहाजोन जानायखाय सिला गाफ्लाफैदों जोंहाबो मामाया माहाजोन जाबायथ' साख्रि मोनबाय जोंनाबो जोंहाखौ गोदो गाज्रि रावजों बखिबाय दाना सिला गाफैदों थांदो